EM सार उखिल मोसाहारिया आंनो बेबादि सुबिदाखौ होबाय। मेधालि BCDCल' नङा, बे खैदिनाव मोनफ्रोमबो BCDCआव आं नायदिङो आरो रायजो राजाजों सावरायदों बबे गोनांथि बबे मेजर आरो मा नांगौ बेखौ नायबिजिरनानै जा हायो मावनानै होबाय थादों। थिग जोंहा नैबे मादै प्रभा नार्जारिनि मादैया जुदा जानानै फैबाय, फिसा सासे दङ, दै लोंनायनि खुब उसुबिदा। दा मादै बुंनायखाय जोङो जयैनो पार्टियै कल दैखर मावनानै होदों आरो बे मादैया जाहाथे गोग्गो दै लोंनानै गावनि जिउखौ मोजाङै लांनो हायो। आरो बिब्दिनो बे बैलारि BCDCल' नङा, गुबुन गुबुन BCDCआव मा प्रब्लेम जादों आरो जों बे 4 बोसोराव मा मावखो आरो मा मावनो हायाखै बेखौ रायजो राजाजों ज' सावरायलायनानै बबेया मेजर बबे गोनांथिथार बेखौ जोङो दा मावबाय थादों। थेंक इउ सार। लेथ्रायै दंमोन, नोंहा थानो थाखाय गोबांथार उसुबिदामोन। दिनै नोंनो सुबिदा बानायनानै होबाय। सोर EMआ नोंखौ सुबिदा होदों बेखौ एसे नोंनि खुगानिफ्राय फोरमायनानै होबा मोजां जागोन। जोंनि कुसुगाव समस्तिनिनो EM सार उखिल मोसाहारिया आंनो बेबादि सुबिदाखौ होबाय। बिनिखायनो आङो बिराद आंनि गोसोआव रंजानाय गोसो, खुसि गोसोजों आङो EM सारखौ हामबाय होनो। EM सारनाव आं थांदोंमोन। EM सारनावहाय आंहा ओरैबादि कल गैया सार, कल गैयैनि थाखाय आङो बे न'आवबो सफैनो हायाखैमोन आरोखि। जेलानाखि बे सारनाव आं थांदों अब्ला आङो सारनियाव रायथिनानै बे सारा खेबसेयावनो दे जागोन मादै होननायखाय आंनि जिउआव बिराद गोजोनदों आरो EM सारनि बुंनाय बाथ्राखौ खोनानानै। ओमफ्राय आङो जिउआव गोजोननाय मोनबाय। आरो बे EM सारा अरायबो बिदिनो मोजांथार खामानिखौ मावलांनो हाथों, जेरै आंखौ अनदों आरो बेबादिनो अनलांबाय थानो हाथों आरो मोजां खामानि मावनो बेबादिनो हाबाय थाथों। आरो उननि बेलायावबो बियो देरहासार जानानै बेबादिनो मोजांथार दानिफ्राय साबसिन आरो मावलांबावनो हाथों आरो आङो बेखौनो बुंबाय। आरो आंहा न'बो मोनबाय, नदालनि गंसे, बिनि आरो दैखरबो मोनबाय, खलबो मोनबाय। बिनि थाखाय आंनि जिउआव गोजोनबाय। अरुनदयबोथ' मोनो मादैया? अरुनदयबो मोनो। आं बिनिखायनो EM सारखौ रोजा रोजा साबायखर होयो आंनि गोसो अन्तरजों। EM साराबोथ' नोंनिसिम फैनानै थांबाय? औ, EM साराबो आरो दिनै आंनि बे कल खुरनायाव फैनानै थांबाय। आरो आंहा जोबोद गोजोननाय मोनबाय जिउआवहाय। बेखौ मोननायनि थाखाय आंहा बिराद निरुपायमोन, जेबो राहा गैयामोन। दा आं बेबादि अनसुंथाइखौ मोननानै आंनि जिउआव गोजोननाय मोनबाय आरो। थेंक इउ मादै। जोंनि कुसुगाव समस्तिनि जे EMआ नैबे कलखौ आंनो खुरनानै होफैबाय आरो आंनो नैबे नदालखौबो होबाय। बिनिखायनो आं EM सारनिसिम आंनि गोसो गोरबोजों गोबां बेबादिनो साबायखर गोसो जिउजों मोजां मोननानै आं EM सारखौ साबायखर बावबाय आंनि गोसो गोरबोजों।